तो हेलो लोगोफोर गुड इवनिंग टू यू ऑल लोगोफोर तो लोगोफोर नोंथांमोननि थाखाय मोनसे गोदान भिडिअ लानानै फैबावलायबाय लोगोफोर बे भिडिअआनो जादों लोगोफोर दिनैनि भिडिअआ जोबोर इम्पर्टेन्ट मानो होननानै बुङोबा बे जों बयबो माने गामि ओनसोलनि जे मोनसे समस्या मानो होननानै बुङोबा हाउजिं बेफोरबायदिनो सरकारनि माबा माबि सफैनाय बेनि बिसय आरोना तो लोगोफोर आजिखालिथ' बहुत बेफोरबायदिनो माने खोनाबाय थायो जे बेफोरबायदिनो गामिनि चेयारमेन गामिनि गावबुरानि बेफोरबायदि माने बेफोरबायदिखौ माने थाखा जाख्ल'नाय बहुत खोनायो आरोना थिग बेबायदिनो माने मोनसे जायगायाव माने थाखा जाख्ल'नायनि बेफोरबायदि जादों आरोना नैबे माने थाम्बनेलाव नुनायाव नोंथांमोना माने नुखाबाय जे थाम्बनेलाव बिथांमोननि जे न' लुनाय इनकमप्लिट बिथांमोननि न'फ्रा इनकमप्लिट जानानै दं आरोना माने न'खौ लुनानै माने इनकमप्लिट आरोना माखासे थाखाखौ जानानै माखासे लुलाबायनानै दोनबाय आरोना ओरैनो जास्ट मडेलनिल' आरोना लुदों होननायनिल' तो बेफोरबायदि आरोना तो जोंनि मानाव गेदेर लिडारफ्रा मानो बेफोरबायदि खालामो नंगौना नङा जे न'फोरखौ सफैनानै जे फैसायाबो जै जायनाखि मालिक न'नि मालिक बिसिनावसो सफैनानै बिसोर आरो बख'नानै बे चेयारमेन गामिनि चेयारमेनफोरनो माने दैदेनगिरिफोरनो हरफिनांगौ आरोना बख'नानै तो बख'नानै हरनानै बिसोर मा खालामखो माने थाखाखौ माखासे जानानै न'खौ इनकमप्लिट खालामबाय आरोना नै बेफोरबायदि तो जोंनि मानाव गेदेर जोंनि बर' हारिनि जे मानाव गेदेर लिडारफ्रा मानो बेफोरबायदि खालामो नंगौना नङा गावनि उदैखौ बांसिन नायो आरोना जे मालायनिखौ जेबो साना आरोना तो बेफोरबायदि मानसिफोरखौ मा खालामनांगौ लोगोफोर नोंथांमोना कमेन्ट खालामनानै बुंहर आरो आंनि बायदिबा बिसोरखौ डाइरेक्ट बुजिहोनांगौ जे बिथांमोनखौ केस होनानै डाइरेक्ट जेलाव हरनांगौ आरोना बिदि खालामग्रा मानसिखौ जे जोंथ' गामि ओनसोलनि मानसिफ्रा बयबो गोरिब गुन्द्रा नंगौना नङा तो जोंनि गोरिब गुन्द्राखौनो बेफोरबायदि थगायनानै जायोबा बेबायदि मानसिखौ मा खालामनांगौ लोगोफोर डाइरेक्ट जेलाव सोनांगौ बेबायदि मानसिखौ आं हले एसेबो सैया लोगोफोर नोंथांमोना मा सानो आं मिथिया जे बेबायदि मानसिखौ ना डाइरेक्ट जेलाव सोनांगौ आरोना आंनि बायदिबा केस होनांगौ आरोना डाइरेक्ट पुलिसनियाव रिपर्ट होनांगौ FIR होनांगौ तो लोगोफोर आं दिनै बेखौनो बुंनो सानदों जे जोंनि बे ओनसोलाव बियो माने दानि गोदान नंलिया सिगांनिफ्रायनो माने बेफोरबायदि अनेक जाख्ल'बोनाया जाबोगासिनो आरोना सिगाङाव हायोमोन दायो माने दाबो बिसोरो माने चान्स लायो आरोना बेफोरबायदि खालामनो थाखाय खिन्थु बिसोरो दा हालिया मानो होननानै बुङोबा जोंनि बर' हारियाबो जाम्बा जाम्बि गैलिया गामि ओनसोलफ्रावबो जाम्बा जाम्बि अनेक खमसै नंगौना नङा बयबो स्मार्ट जाजोब्बाय तो बेखायनो माने बिथांमोना बेफोरबायदि खालामनायनिबो गोजानाव थायोबा मोजां आरोना बे गामिनि गावबुरा जे गामिनि चेयारमेन तो बेफोरबायदिया माने बेफोरबायदिनिफ्राय गोजानाव थायोबा मोजां आरोना नङाब्ला नोंथांमोना बहुद खैफोद जानो हागौ आरोना तो नोंथांमोननिसिम आं खावलायहरो जे नोंथांमोना लुनांगौ न'खौ माने लुनानै हो तो बेनो आरोना खोथाया बेयावनो सल्भ आरोना थेंक इउ स' माच लोगोफोर नोंथांमोना मारै मोनदों भिडिअखौ तो भिडिअखौ मोजां मोनोब्ला लाइक शेयार साबस्क्राइब खालाम लोगोफोर आं दिनै थोंजोङै बुंदों आरोना रागा जोंनानै तो थेंक इउ स' माच लोगोफोर भिडिअखौ जोबजासिनायनि थाखाय बाय बाय